हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ PR फिल्म प्रडाक्शन चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैबाय थायो। बे शर्ट फिल्मनि टाइटेलानो जादों बिहामजो दावस्रि देलाय नैथि खोन्दो। बिथांमोनहा बे शर्ट फिल्मनि भिडिअखौ बावैसो सिगाङाव आपल'ड खालामना होबाय। थारैनो बिथांमोननि बे शर्ट फिल्मनि भिडिअआ बाख्नायजाथाव, बयनिबो गोसोखौ बोनो हानाय, नायबाय थाथाव शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैदों। बेबायदिनो बिथांमोनहा बयजोंबो मोजां मोनजानाय, साबसिननिफ्राय हामसिन बयनिबो गेजेराव बेबायदिनो शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा दासिमहालागै बिथांमोननि बे शर्ट फिल्मनि भिडिअखौ नुवाखैबा थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।